जों सान्दुं गोसायाव नै भिडिअ लानो फैदों। हाय होनब्रा हाय होनलाय। हाय फट' साफायनो नागिरदो बिब'आ माबा मोसायोनो मा गान मोसागोन मिथिया आंबो। गामिनि मांखर होनसावग्रा ना मा होनो खासिरि बारबाय दुर्गा फुजा मोनफैसिगोनखाय खासि बिबारा मोदोमा समायना महरसो नुयो। खासिबारखौ खाना लायदोब्रा। आं खाना लायनो नागिरखादो नों हमथार। बारदा माथो हनै खिदोंदां हनै बिथिं बारगोन आं र' बारनोना फै सैमा खिना मानसि खि हाला आं बेखौ हिनजावखौ खासि बिबार लायनो थांना बायदों माबा खि गोनांलायसो सोर खिना दोनदो होबायलै हिफोराबो हायथाला हायथालि गाना बेल' फैबाय थादों नामा खुगायाव मोनसे बानायगानाय आदा बेलेगा फैबाय थागोन आरो सिख्लाफोरनि माबा जालायबाय ट्रेन्डिं जालायसिगोनसो दा खासि बिबारा लुवारनो थै दानहोगोन होनबाबो लायनाय हाग्रा बारियाव खासि बिबारखौ लायगोन आरो वाव बिउटिफुल वाव सनाफोर लादो ये क्या जिसे ए गराय का लानजाय जिसे बडिगार्ड फैफादो हनै जोंदो गुरियानि मेरो दिल तेरा पसंद ओरै माइथिं ओरै खालायलायनो लानो हागौमोन ना दे बाल 1 2 3 ला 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 1 2 3 गावबा गाव इदि खालामना ओरै हिखौ लाना गिदिङो ओइ बिजा गैया गाहाय जादो बेयावसो गोथां गिदिंनाय Happy birthday जाबायमोन गोलोमजोब्बाय लोगोफोर भिडिअ लानानै गोलोमजोब्बाय नै उफ गरमाव सासेया नै हाय नै आंनियाव खासिखौ र' इथिं दानि मा जाखांदो दावराय जानो गोसो जादों बड'लेण्डनि दावराय वाव लाइन थांबाय नै मालाय मुसा पायल क्या बोलती है नै जोंनि गामिनिया बिराद समायना जोंनि गामिया बिराद समायना आं नोंनो हरना दोनगोन मिथिबाय भिडिअखौ अके मा भिडिअखौ आं बे हिन्दी गानखौ होनदों साना हाब्बाय अरसे नोंनि मामोन बिबार मोजां वाव बिलाइयाबो मथरदों मोनाबा बिफाङाव खिरिबाय बिलाइया सोम
I love you नाय सनाफोर बिबार नांगौ I love you होनबायलै सोर एक्सेप्ट खालामदो ओइ मोजां नुमारगोन नायलाय इथि थायोलाय दंफांथिं ओइयाव मासे मोजां नुदो बे फट'खौ साफायब्रा सासनि थादोब्रा ओइ बिबारखौ लानानै खानायाव बिबार खासि बिबार बारहांबाय दुर्गा फुजानि दामपार फैदों बैथिंलाय बोरमाया पेले पेले गाबदों मोनानि ला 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 मानसिफोरा जाला गरमदो दायो मा खालामनांगौ दा हिया बुद्रुजोब्बाय फाग्लै प्रियंकानि हिखौ सेस खालामजोब्बाय नोङो गिदिं गारलांदोब्रा खारखाव खारसि खारदो खारखावलाय ससे भिडिअ लाग्राफोरखौ नायखायो ओंखायनो भिडिअ लाबाय थानांगौ लामायाव गोसोलांनायनि जोंनो भइस नांगौ जादों सोरबा भिडिअ लानायाव भइस सोरबा भिडिअ मा होनो खालामफानोबा जोंनो फैबानो जाबाय आरोना ना मा होनो नोंथां मोजां रिल्स बानायनो नै जोंनि गामिनि लामायाव बेबायदि बिफां दंसोयो आरो जा समायना समायना नै इथिंगाले ओरैबायदि समायनाखा नै नैबेयाव होनसै दा फेसबुकनि फैसायाबो थाबबो हाबला फेसबुक पेजनिया खुसेर माबा रोसिखौ होमारनांसिगोन नै जि मोजांखा जोंनि गामिया नै सोमखोर सोमखोर पायल बल गारसलायगोन हालासो आं मैनाथिनो हरनांगौ ना